खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आं मोनसे राजखान्थिनि जर'खा खौरां। नंगौ बे समाव रायजो नाङैनो बिधान सभा बिसायख'थिनि दुंहाव थासारि जेरैबो गावबा गाव राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनायनि थांखिया एबा खामानिया सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो जोंनि बिटिसि ओनसोलावबो गासै मोन 15 बिधान सभा बियाबखौ लानानै गोबां गुदुं थासारि होननानै बे समाव बुंनांगोन। नंगौ बे समाव थारैनो मोनसे गिदिर बाथ्रा बुंदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा। UPPLन राजखान्थि दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा गिदिर अजद दैखांदों UPPLन राजखान्थि दोलोनि सायाव, जेराव रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो धनन्जय बसुमतारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा UPPLनि गोबां दैदेनगिरिफ्रा BPF दोलोआव जगदान जानो थाखाय बे समाव सावरायगासिनो दं। थारैनो बे समाव रायजो सभानि MP थामहिनबा UPPLनि MP रोनगोरा नार्जारि बिथाङा बे समाव UPPL नागार मारसिगोन नामा? बेयो मोनसे गिदिर सोंथि, जेराव बे समाव प्रहलाद ब्रह्म बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों, जेराव साननैसो सिगांसो UPPLनि MCLA खाम्फा बरगयारी बिथाङा BPF निफ्राय फैनानै UPPLआव जगदान जानानै MCLA जादोंमोन आरो दायो BPFआव फिन आरोबाव थांफिनबाय। बेनि उनावनो आरोबाव बेरफुसार अजद दैखांदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा। मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनना बुंनांगोन, जेराव रायजो सभानि सासे MP UPPLनि रोनगोरा नार्जारि बिथाङा UPPL नागारनानै BPF दोलोआव जगदान जाफैनो थाखाय बे समाव सावरायगासिनो दं होननानै प्रहलाद ब्रह्म बिथाङा अजद दैखांदों। थारैनो बेयो मोनसे गिदिर सोंथि। थांनाय BTC काउन्सिल बिसायख'थियाव जाबायदि UPPL राजखान्थि दोलोआव टिकेटनि थाखाय गोबां गावजों गाव गोबां बे समाव दान्थे बिदान्थे जानानै गोबां दोलोखौ एबा दोलोनिफ्राय गुगानानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जाहैदोंमोन। थिग बेबायदिनो बिधान सभानि बिसायख'थियावबो टिकेटखौ लानानै बे समाव गिदिर गुगालायनाय फैगोन नामा, जेराव रोनगोरा नार्जारि, जेराव फाउन्डार UPPLनि बिथांमोना आरो बे फाउन्डार रोनगोरा नार्जारि बिथाङा थारैनो UPPL दोलो नागार मारसिगोन नामा? दानिया फैदो बिदिब्ला रोनगोरा नार्जारि बिथाङा BPF जों सावरायगासिनो दं होननानै अजद दैखांदों। जगदान जानो BPFआव जगदान जानो रोनगोरा नार्जारि बिथाङा सावरायगासिनो दं होननानै बे समाव प्रहलाद ब्रह्म बिथाङा अजद दैखांदों। जगाजग खालामदों दिनै रोनगोरा नार्जारि बिथांमोनाबो जगाजग खालामदों, धनन्जय दिनै राकेश ब्रह्म बिथांमोनाबो जगाजग खालामदों। दा बिथांमोना फैथों, जेबो आपत्ति गैया, नङा होमबा? बे गराय माने सिं बायनायाव सोर गाखोनानै बहा थांनो? बे बैथा गैयि नावआव गाखोनानै ना मा जानो बेहायलाय? दा ओंखायनो फैथों, बयबो जगाजगा जागासिनो दंखायो। रोनगोराबो हयथ' MP टिकेट मोनफिनबानो रायजो सभायाव बेबो फैगोन। दा बेबादि खौरांफ्रा दिनै सोलिबाय थादों आरो मालाय।